दिनैनि बे जोंनि गोथार बे हाबाफारिया जों बर' साख्रियाला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि हान्जाजों जथायै बे हाबाफारिखौ जों खुंदों। जोङो दिनैनि बिसेस हाबाफारिया ओरैनो 23थि फिथिखानि जोनोम सानमोन। बेहाय जों खन्थाइ आवरायखायो बोसोरफ्रामबो खेबसे। बेजों देग्लाय जोङो जोंनि सुंद' सल'नि सम्राट नीलकमल ब्रह्मनि जिउ आरो बिनि हाबाफारि बिनि बिहोमानि सायाव बेंखन सावरायमेल लाफादेरदों। दा मख'नो गोनाङा बेनो, जोंनि बर' थुनलाइखौ एफाग्राब जे गोजौ मान दान्दायाव लांदों, जों बयबो मिथिब्लाबो जों बेखौ अनुभब खालामा। दा जोंनि बे सुंद' सल'नि सम्राट नीलकमल सारआ गोबां लेखा लिरलांदों। दा बिथांनि बे लिरनाया ओरैबादि गोजौ माननि। दा जोङो दस्रा थुनलाइखौबो फरायो। दा बिनि बे लिरनायनि मानदान्दाया एखेबारे खमि नङा। दा जोङो बेखौनो जों मेसेज होनो नाजागोन दिनैनि बे बिथांनि बेंखन सावरायमेलाव वार्कशप एन्ड सेमिनार होनदों। जों दिनै बाहाय जोंनि गोदानै जाखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरनो जोङो मिथिहोनो नाजादों। मानो होनबा जोंनि थुनलाइ बा जोंनि बे सुंद' सल'नि सम्राट नीलकमल ब्रह्मनि बे बिहोमाखौ जोंनि अनेकआनो मिन्थियोब्लाबो जों बारा माबा खालामा। जाय हक, आं आसा खालामो बा दिनैनि बे खुंनायजों आं मोनसे मेसेज थांगोन, आं बेखौ आसा खालामो जे बिथांनि बे जिथु थुनलाइनि बिहोमा बे जेब्लाबो थांनानै थाबाय थागोन आरो बर'नि जोंनि बे थुनलाइनि माना आरो जोंनि बे राव हारिमुवा जेरैबो गेवलांसारगोन। आरो लोगो लोगो बिनि बे लिरनायजों जों हारि माहारि बयबो गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव गुबुन गुबुन मानसिफोरनि गेजेराव जों अनलायनानै थानो हागोन होननानै आं मोनसे बिसास दं।